हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौ स्वच्छ भारत मिशनआ गामि आरो नोगोराव थानाय सुबुं बिथांमोननो बोसोरफ्रोमबो लेट्रिन होबोगासिनो दङ। देग्लायबो 2021 बोसोरनि थाखाय बेनि जे लेट्रिन बे लेट्रिननि नाम लिस्टखौ स्वच्छ भारत थामहिनबा मिरु सरकारथिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय जाबाय। बेनि जिथु नाम लिस्ट बे नाम लिस्टआव गावबागाव पिसिडिसनि सिङाव मोनफ्रोम गामिनि लिस्टखौ नोंथांमोना गोरलैनो चेक खालामनानै लानो हागोन। आरो बे लिस्टआव जायफोर बिथांमोना नाम दङ बिथांमोना मिरु आरो रायजो सरकारनिफ्राय गासै 7,000 रांनि टयलेट मोननो हागोन। स' बिदिब्ला माबोरै नायो बबेयाव नायो बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। 2021 बोसोरनि थाखाय मिरु सरकारजों फोसावजानाय जे टयलेटनि लिस्ट बे लिस्टखौ माबोरै नायो बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो नोंथांमोननि मबाइलाव नङाब्ला पिसिआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय टाइप खालामनानै हो एसपिएम लिरनानै बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे बेवहाय नोंथांमोना गिबियाव नुनो मोनदों spm.gov.in अर्थात स्वच्छ भारत मिशन ग्रामीण। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि थाखाय बेवहाय मोनसे वेबसाइटआव गेवनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथांमोना नुनो मोनदों डिपार्टमेन्ट अफ ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटाइजेशन मिनिस्ट्रि अफ जल शक्ति स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अल इन्डिया। दानिया नोंथांमोना जितु बे टयलेटनि लिस्ट बे लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजोंनो गोरलैयै नायनो हागोन। स' बिनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों रिपर्ट दङ। रिपर्टनि गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों A03 स्वच्छ भारत मिशन टारगेट एन्ड एचिभमेन्ट। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नेक्स्ट मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन। बेवहाय दानिया नोंथांमोना बबे स्टेटनिखौ नायनो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि अर्थात नोंथाङा बबे ब्लकनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासैखौबो एन्टार खालामनानै होनो नांगोन। दानिया नोंथांमोना गिबियावनो बबे स्टेटखौ नायनो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा दानिया बबे डिस्ट्रिक्टनि नोंथाङा बे गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टखौ बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। नेक्स्ट नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जितु नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बबे डेभेलपमेन्ट ब्लकनिखौ नायनो नोंथांमोना बेवहाय गावबागाव ब्लकखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नेक्स्ट नुनो मोनदों भिउ रिपर्ट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना दानिया बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव जेसेबांखिनि पिसिडिसिफोर दङ बेफोर पिसिडिसिफोरा गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। स' बेवहाय दानिया नोंथाङा बबे पिसिडिसिनिखौ नायनो नोंथाङा बे गावबागाव पिसिडिसिखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। स' दानिया बेवहाय नोंथांमोना दानिया बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय आगदाथिंजाय एसे थाङोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे निला नाम्बारफोर बेवहाय दङ। बेनिनो नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे निला आखरखौ बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। सेलेक्ट खालामनानै होनायनि उनावनो दानिया नोंथांमोननि जितु लिस्ट बे लिस्टआ बेवहाय गोरलैयैनो ओंखारनानै फैगोन। स' बेबायदि नोंथांमोना दसे सम नेनानै लादो। बेनि उनाव दानिया नोंथांमोननि पिसिडिसिनि आन्दाराव जेसेबांखिनि गामि दङ बे गामिनि बेनिफिसियारि बिथांमोननि लिस्टआ बेबायदि ओंखारनानै फैगोन। स' दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय बेवहाय ग्राम पन्सायत बबे ग्राम पन्सायतनि बेनिफ्राय भिलेज नेम बेनिफ्राय फेमिलि आइडि नाम्बार बेनिफ्राय बेनिफिसियारि नाम फादार हासबेन्ड नेम केटेगरि बेनिफ्राय नोंथाङा बबे एपिएल केटेगरि ना बिपिएल केटेगरिनि बेयाव गासैबो ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय साब केटेगरि बेनिफ्राय टयलेट कन्स्ट्राक्शन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों टयलेटनि जितु खरसा बे खरसाखौ दानिया नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होनो जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मिरु सरकारथिंजायनिफ्राय 10,800 रां हरनाय जादों। बेनिफ्राय रायजो सरकारनिफ्राय 1,200 रां हरनाय जादों। गासै मोननैजों जमा खालामनानै नोंथांमोना 12,000 रां अर्थात 12,000 रांनि टयलेट बे टयलेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेबायदि गावबागाव नाम लिस्टखौ नायनानै लादो। आरो बेवहाय नोंथांमोना बे जितु नाम लिस्ट बे लिस्टआव जुदि नोंथांमोननि नामा गैयाब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों निला बक्सआव बेवहाय नाम्बार होनानै दङ। नोंथांमोना बेबायदि पेजआव थांनानैबो नोंथांमोना गावबागाव नाम लिस्टखौ नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदि दानिया गावबागाव नाम लिस्टखौ गोरलैयैनो नायनो हागोन। बेवहाय ओंखारनानै फैबाय नोंथांमोना दानिया बेबायदिनो आरो जुदि बेयावबो जुदि गैयाब्ला नोंथांमोना नेक्स्ट बेवहाय निला नाम्बारखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।